ভিডিও কর কেলা ভিডিও করে খাও हेलो लोगोफोर नै दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ माने जोबजासे नायजोबथारबानो जाबाय आरोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय माने जोबजासे नायबासो बुजिगोन आरो बोरै बोरै मा जादों मा जायाखै बेनिखायनो आं माने नोंथांमोनखौ जोबजासे नायनो थाखाय खावलायनाय जायो नायबासो बुजिगोन थेंक इउ बिदिब्ला नायलांदो भिडिअ कर केला भिडिअ कर खाओ वीडियो कर केला वीडियो कर खाओ